ने लोगोफोर आटा दंमोन आरोना बेखौनो आं बिदि सावबाय आरो मा जायो मिथिला ओरैबाबोथ' आं सावनाया बेलेगसो जाखायो नालाय एसेल' आरोना आं हारसिंल' जागोन हेल' एभ्रिवान खुलुमबाय नोंथांमोनखौ आं चेनेलाव बयखौबो नायथारबाय आसा खालामो बयबो मोजाङै दङ आंबो मोजाङै दङ ओमफ्राय नोंथांमोननि गेजेराव गुबुन मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय आरोना दा मोना जाबाय आरोना ओमफ्राय आं बिथाङा ओंखाम उखैदों आरोना मोनाबाय ओंखायनो आं ओंखाम संथ'ला हराव जाखानोसै ओमफ्राय आटा दङ नालाय बेखौ सावनानै जानोसै आरोना थ' लायलांदो आरोना माने ओंखाम उखैदों आरोना ओंखामखौ एसेल' संखादोंमोन ओमफ्राय संगासे मोनाखाबाय नालाय मोनासो उखैखाबाय नालाय ओमफ्राय आटा दंमोन आरोना बेखौनो माबादों आङो जानोसै आरोना बेखौनो संनानै दुनिया दा देखायबाय दङ आरोना जायाखैनो आरोना एसे दंबावो मोननै जागोन ओमफ्राय आं फारसे जाय मायबा बनायनो लादों आरोना पुदुना माबा माबि आरोना सामब्राम गुफुर फानलु ओमफ्राय बे माबा मा होनो गंगार दुन्दिया ओमफ्राय मा होनो बेखौ मैसुन्द्रि ओमफ्राय नोरसिं बिलाइ होदो आरोना एसे ओमफ्राय आं नैयावसो सिलपातायाव उनगोन आरोना दिनै आं उनफेराखै खिन्थु दिनै उनगोन आरोना आङो इजों लागायना जागोन आरोना आङो माने सावो मा होनो फिथा बायदि माबाबाय नालाय बेखौ लागायनानै जागोन थ' नायलां A few moments later. लोगोफोर फाइनालि जाबाय आरोना आंना नैबे पुदुना माबा माबि होनाया ओमफ्राय नैबे जानोसै आरोना आङो थ' लोगोफोर दोनबाय आरोना आङो गान्दिनि थाखाय ओमफ्राय आं जानोसै आरोना आङो गोथावानो जादों थ' लोगोफोर जागोन ना लानोसै आरोना आं जानाय टाइमाव भिडिअ बनायनो बायो आरोना गोसो जाबाल' नैबे गुमाया फुंनिफ्रायनो दङ आरोना दखनायाव दंमोन बबेनिफ्राय बे बिरनानै फैदों खोमा आरोना आइनि दखनायाव दंमोन आरोना आं दाख्लै मोसानायाव गानलांदोंमोन ओमफ्राय सुना होदों आरोना ओमफ्राय बे गुमाया फुङावनो फैदो दखनानिफ्राय साइड जाबाय बेखिनियावनो थाबाय थायो दा बिरलांनोबो रोंला जेबो रोंला आरोना ओमफ्राय आं सिथ्ला सिबनो नागिरदोंमोन आरोना नै आखाइया एम्फौ सोमुजोजोब्बाय आरोना हासिब लादोंमोन आङो सिथ्ला सिबनो थाखाय ओमफ्राय गैला सिथ्लाखौनो सिबासै आं रागा जोंना एम्फौ सोमुजो जाजोबनानै आखाइयावनो सिखारदों आरोना माबाया आखाइयावनो माबा खादो गाखोखादो एम्फौ सुमुआ ओमफ्राय एम्फौ सुमुनि खोमोन थायोना बेयो हाबलांदों आरोना आखाइयाव जा बुबाय ओमफ्राय दसे थाबाय आरोना दा एसे सेमबाय दहाय बिराद माबादोंमोन आरोना रागा जानो सिथ्लाबो सिबासै जेबो सिबासै आरोना ओमफ्राय उखैनाय जोलाबजों बनायनानै जाबाय आरोना जाखांबाय आङो ओमफ्राय दा जिरायनानै दङ आरोना लोगोफोर असभ्यनि कमेन्टखौ रिप्लाय होनानै खर' गुदुं जालायलायदोंमोन आङो नुनाय लोगो लोगो कमेन्टखौनो मोदोमानो अर जोंबाय थानाय बायदि मोनलायलायदोंमोन आं जाखांनानै दासो एसे थान्दा मोनबाय आरोना लोगोफोर थ' अन्थाइ जाबाय बिराद गोबाव जाबाय आरोना थाङियाबो ओमफ्राय नायनोसै आरोना दसे थानानै थांनोबो हानाय बिराद गोबाव जाबाय अन्थाइ जा जिरायैया मैया थांदोंमोन आरोना थांनायालाय बिराद गोबाव जाबाय मैया माने देहा सुग गैयामोन नालाय मैया आरो लोमजाफिनदोंमोन ओमफ्राय न'आव थाबाय थाबाथाय बांद्राय उन्दुनाय जायो नालाय ओमफ्राय आङो ओंखारलांदोंमोन आरोना लामाजों ओंखारलांनायाव अन्थाइ जिरायबाय दसे मोजां नांदों आरोना ओमफ्राय दाना आगोलनि बायदि इमान थांबाय थानाय जाया आरोना आगोल लोगोबो दंमोन जमा जमा जिरायबाय थायोमोन आरोना बाट दा बिदि थांनायबो जाला बांसिन जिरायहैनायबो जाला नङाबा आगोल थांबाय थायोमोन आरोना बिराद खमायबाय आरोना अन्थाइआव थांनाया लोगोफोर दिन थांना नायदो आरोना दसे थानानै थांगोनबो जानो हानाय थांबाथाय देखायगोन आरोना लोगोफोर थ' बिदिब्ला नायलांबाय थादों आया ना फुल गानथाराखैमोन बिराद गोबाव जाबायमोन आया माबा खानायफ्रा सिथाबाय थायो गाननोसै आरोना आङो बेमारि नुबाय दङ नालाय ना फुल गानाबा बांसिन असाइस नुयो आरोना असाइस नुयो माने मा
बेमार जाबाय दंमोन नालाय ओंखायनोथ' हामासिन नुदों थ' दा देखाबाय दं आरो ना गानना लागोन बिराद सायो गन्थंआ देखानोसै आरो ना लोगोफोर गानबाय आरो ना बांद्राय गोबाव गाननो मोजां मोना आरो ना साननैसो थाना खुफिनसै ओमफ्राय आरो गानफिनसै बिदिनो खालामबाय थायो आङो गोमाबाथाय बिमा दामजागोन आङो थ' लोगोफोरा आं लामाजा थांनि आरो ना अन्थाइ जा थ' नायलांदो आरो सेरना ओंखारबाय गिदिङै लायनोसै सान्दुं नायलांदो आरो ना मोना मोना बोरै जायो नै kita ki suku deh kenapa niki अमा फिसियो नाय लामाया मा अबस्था खान्दालाय नै इसाना जानो जायाखै दंबावोसै जोंहाना गैला डेन्जार लुदु गेलेबाय नै काय असे फेन लावाय द्यायच्या बितर नै इसानाव फैनानै फेन होना दोनदो आरो ना मालाय नै होखार जासिगोनखाय हाजोनिफ्राय होखार जाबाथाय ओरैनो थांगोन होननानै मालाय होना दोनदो आरो ना डेन्जार बेखौनो सोरबा आरो मायबा मायबि होनहरलायगोन असयब'फोरा मालायनि गाननायखौबो एग्रांहरो आरो ना न' सिङाव ओमफ्राय लाइट होदों आरो ना होमबाबो खोमसि नुदों आं इसानि मायबा मोनसे देखायगोन आरो ना इसानि उसुरखायाव फैनाय जिद'आनो मा बुरजा आरो ना नै आइयाव गंब्रै ओमफ्राय बाल्थिङा इजा दङ आरो ना बाल्थिं दङ ओमफ्राय नैबे गद्रेजआव जिदौ गोजा आरो ना हरनाय इनि बाजैनि उसुरखायाव हरदोंमोन आरो ना माबायाव दुनाबाराव थांदोंमोन नालाय दुनाबाराव उसुरखा हरदोंमोन आरो ना गामिनिफ्रा बयबो मालाय जिदौ होखायो आरो ना गंसे गंसे आरो बिराद बुरजामोन आरो ना 40 ना 45 ना मा इबायदिमोन आरो ना 45 जिद'मोन आरो ना आं सानबाय दंमोन ओमफ्राय इसोरना समान समान रानोनो आरो ना ओमफ्राय इसा आधा दोनबोबाय ओमफ्राय लाबोबाय आरो ना ओमफ्राय आंबो थांदोंमोन नालाय बाजै आंनो गंसे हरदों ओमफ्राय सोरनोबा हरदों आरो ना न' खाथिनिफोरना थ' इसानि पुकुआ बन्दुबाय दं आरो ना नुखादों नोंथांमोना लुदु गेलेबाय दंमोन ना बेयावनो दङ मालाय थ' नायलायदो आरो ना बाजै गुरब्लेनि न'आव दंफैयो आंहा लेट्सग' बाजैनि न'आव दङ आरो ना फैदों आंहा नैया बिथाङा दासो जि सुदों सानसेया मा खालामनाय फिसालाया दासो खिना दोनो अ मोजाङानो ओइ नै लेट्सग' बाजैनि पिटालाया आबा मा खबर नै आइया बा ब्रुम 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 वाव मा खबर Chubung, Melina, let's go. Let's go. Nah. Hey. Me. ओंखारबाय जोंहा अन्थायाव थाङो अन्थायाव ओइ मबाइला मानो नुयि बायदि गेजेर खमाय बिराद रागा जोंगोन आं मबाइलखौनो गेजेर आं रागा जोंनो ओंखारो मबाइलखौ मान गिदिरखौनो बायो आरो फाग्लासो जाबाय आरो ना फट' लाबाय बिराद गोबावसो जालायदोरा देखायनो आरो ना आरैया हाजा खोमसि मोनाबाय बेलेग मबाइलबा साफासिन नुसिगौमोन दा खम दामि मबाइल नालाय नोंखिनावल' हाब्रु जायाखै आरो ना अखा हाबाबो नङाबा बिराद हाब्रु जायो दाउस्रिखौ नै जिरायबाय थाबाथाय जा नुहुरोमोन दंफाङानो गोजौ जाजोबबाय रं नाम्बार फैदों सानसे थाबबाय आरो ना मिन्थिया इया न'आ इसाना बायलायलाजोब्बाय खामानि थांबाय बिराद गोबावजों जिरायनो फैबाय मैयाबो फैदोंमोन ओमफ्राय मैया भिडिअ लायाखै आरो ना ओमफ्राय दिनै लाबाय मैया सानदोंमोन मबाइलखौ लाबोनाय ओमफ्राय लायासै आरो ना
फैदो जिरायनो फैदो बिराद मोजां नांदों आरो ना नों अजा बुरैखौ नुबोदों ओं दङ फैबायनो रं नाम्बारसो रायलायबाय दङ रं नाम्बारसो इना फिसालाया मिमिल' होनो रोंगो बिमाया माबा मिमिल' फोरोंदों खोमा बोरमा थानायखाय बोरमाल' रायलायनो रोंबाय खोमा फिसालायाबो फै बे जिराय नै साइडजा बर'फोर दं आरो मिक्स दङ ओइ जा बांगाल दं आरो ना नैफोरनिखौ सेफायगोन ओइ साइडनिखौ सेफाय दाख्लै दखानावलासो देखायदोंमोन नालाय दखानावलासो थानाया पक'रि दखाना नैजा जागोन नालाय ओमफ्राय गाहायनिफ्राय फैबाथाय राइट साइड जायो आरो ना राइट साइड जा बांगालफोर दङ नालाय इसोरनिखौ सेफायगोन आरो ना माबा मा होनो 15 आगष्टनि उनाव ना बाजे 15 आगष्टनि उनाव होननाय खोनादों आरो ना इसोरनिखौ सेफायसिगोन दिनै 5 तारिखाव गाबोन 5 तारिखाव सेफायनो गोनांमोन आरो ना ओमफ्राय 15 आगष्टखाय सेफायथ'लानो ओमफ्राय 15 आगष्टनि 15 आगष्टआव थांनायनि उनाव सेफायगोन होननानै खोनादों आरो ना माने साइड मोनथाम दङ आरो ना नैयाव सेफायनो ओमफ्राय सेफायथ'वाखै जमानो सेफायगोन खोमा ना एबार जमानो सेफायगोन जों ओमफ्राय दाख्लै जोङो नायबाय थादोंमोन आरो ना औवा दङ ना इजा औवा खाथियाव जिरायनानै नायबाय दङमोन आरो ना ओइ साइडनिया माल बुस्थु थुब्रायबाय दङमोन आरो ना गारियाव लांबाय दङमोन माने बयबो गावबा गाव जायगायाव लांदों आरो ना माल बुस्थुखौ ओमफ्राय जोंबोथ' सरकारनि हायावनो दंखायो नालाय जोंबो होसो जाखासिगोन मायाव थांगोन नोंसा मिन्थिया नोंसा बेंथलाव खारदो जोंहाथ' हायानो गैया फाननानै फैबायनो गोदो फाननानै फैनाय दा आरो मायाव मोनफिनो ना जोंनावबोथ' गैया गैया जोंहा ब्रिज सिङाव थाहैनोसै बिदिनो दावराव जाबाय दङ आरो ना हाजोआव 15 आगष्ट जोबनाय लोगो लोगो हाल्ला दावराव जागोन आरो ना एखेबारे मानसिफोरा मोखां जोम जालायसिगोनलाय आरो मिथिया जागोन जां इबायदिनो जाबाय दङ थ' गामिफोरावबो थांनो गिबाय दङ आरो ना आङो गारिफोर थांनायाव माने बांगालफोरा बांसिन सालायो नालाय ओंखायनोथ' थांनो गिबाय दङ आरो ना आङो थांनाय जायाखै गामियाव थांसिगौमोन आं नङाबा दा लोगोफोरा दसे जिरायनोसै आरो ना अन्थाइ ओमफ्राय थांसै ना मेनना जोंहाथ' बेरायनो थांनो मोनखाया बिमा फिसाला एखे नुवा इखौ बिफा बायदिसो नुयो आंनि लाथाराखैना cubung chicken cubung chicken cubung माबायदि खेंख्रा खालामो ham hai kan bapak hello guys होन दे hello guys होन आंनि मामिनि नामा मिलिना होन गोलैगोन mana ya Onthai iजा गाहाय बिराद गिथावना भयानक जागा ओइ जा बलबम जायो आरो ना ओइ खिनावनो मोनो ओइ साइड जा बलबम बमब्लमनो थैसिगोन आं बमब्लम ओरैबायदि इना होननाया माबाखौ मा होनदोंमोन मा मामानियो माबा होनोमोनलै माने आदाया खामानि मावग्रा जायगाखौ मा होनदोंमोनलै केला खेत्रनो कला खेत्रखौ केला खेत्र होनो आरो ना मिनिदों आङो आरो दाख्लै ना मामोनबा माबा जागा होनदोंमोन माने बेलेग जाखायो आरो ना दाख्लै ना मामोन होनफेराखै दिफोर बेलाव दै जाजोबदों आरो ना नायलाय उन्दैखौ नायलाय जे रोंगौ बेबो आयु जा रोंखा बेबो थेपा थेपा माबा बिमाखौनो मिमिसो होनो आगोलनि सासेया मामि होनोमोन नैबे आरो मिमि आयु बोरै जादोंमोन हा बिमाखौनो मिमिल' होनो आयु सोलायखायो मामिबो गैया माबो गैया मिमि बोरमा थायो मिमि होनग्रा जाबाय बिसना बोरमा दङ नालाय मि होनो नालाय ओंखायनो मिमि होनो ना खुगा सिङाव होनबाय दङ नै थां मिमिजों थां नोंना मिमिजों आं रिल्स बानायनि जागायग्रा औ